नायबाबो हामाखै माबा नायबाबो मोनाखै आरो बेमारखौहाय दा माबा आथिंफ्राबो एसे बुनानै दं नालाय नायबाय सनाग्राफि खालायबाय ओमफ्राय बिदिनो बङाइगावआवहाय MRI बायदिसिना खालामजोब्बाय आरो बेखौ खोन्थाहरजोबखाबाय नोंहा मा जादों बेखौल' खोन्था बेमारा बे डक्टर नायनायखौ नाङा होमबा बे आथिङा एसे बुदों नालाय ओमफ्राय माबा उदैयावहाय माबा थुमायनि गाहायावहाय जि थाबाय थायो आरो खेमाबो मायाबो बेबा मा बुस्थु दं मिथियो बे थाव दैखौ मुखाखौ खेवदो दे खेवजोबखाबाय उदैयाव फुन आथिं आखाइबो फुनदै ओमफ्राय बेनिफ्राय दैखौ कापाव लुनानै थावखौ फोथाराव लुनानै जाहैगोन बे जों थाव दैखौ प्रार्थना खालामगोन फोथारग्रोनो Praise the Lord, praise the Lord, praise the Lord, hallelujah. Mohan Prabhu Jisu hallelujah. Audanga dakor patau di kuladen. Hallelujah. Apa Holy Spirit Jisu Baba, angni khaulai deng apa, nang moti otro bi sobudu man Jerusalem basatam, angni mungi jodagan, ang deu negesiagan. Hallelujah, Immanuel Tran kota Prabhu. Apa nang negesiadong ang kotai deng. अन्नानै आफा फोथायनानै लानाय थावखौ आरो दैखौ नों दांदो नों जेब्लानो दांगोन अब्लानो गोथार जागोन आरो नोंखौ रावखौ आफा बे थाव दैयाव दोननो आं नोंनियाव खावलायदों आरो जेब्ला बे थाव दैयाव नोंनि बाथ्राखौ नोंनि आखाइ नोंनि बाथ्राखौ दोनबाय आफा आवदांनि चे आफा उदैयाव बेमार दं उसुमिनि सायाव बुदों मोदोम आथिं आखाइ बुजोबदों होननानै बुंदों बे आथिंफोर गासै बिजानुफोरखौ बे थावखौ जेब्लानो फुनगोन अब्लानो डिस्ट्रय खालामनानै आवदांखौ नों बासायनो आं नोंनि आखायाव गथायबाय महान प्रभु जिसु अनख प्रभु जिसु आफा आवदांखौ नों अनदे गावदांखौ नों अनदे गावदांखौ अननानै आफा बिनि र' गासैखौ नोंसोरनिफ्राय फंसे बाथ्रा हरनानै डिस्ट्रय खालामदो आरो आं नागिर जिसुनि मुङै बुंदों बे दुष्टनि बान दङब्ला बा गाज्रि आत्माफोरनि मावनायब्ला आफा बे गासै बिजानुफोरखौ डिस्ट्रय खालामदो गावदांखौ नों बे थाव दैजों बासायदो नोंनि बिसा जिसुनि मुङै आमेन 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 गावदां बे थावखौ जिसुनि मुङै फुनदो दे मारियावहाय जेरबा उदै आथिं मा जादों बेवहाय फुनजोबदो बेनिफ्राय कापावहाय बे दैखौ लुनानै फोथाराव होनानै दां सानसेयाव खान्थाम फुनदे फुं सानजौफु मोना दे दैया दैखौ कापाव लुदो ओमफ्राय फोथाराव होनानै दोन थावखौ फोथाराव हो थावखौबो होनांगौ दैयाव दैयावहाय थावखौ थबथां हो